बिथांमोनाथ' आंनियाव जाय जेंनाया फैदों बेखौ गोबाङानो मोनथिखाबाय आरो गोबाङानो मोनथियैफोरबो दङ। दा गासैखौबो फिन खनसेबाव आङो मिथिहोनायजों लोगोसे आंनि क्लेरिफिकेशनखौ आङो नोंथांमोननो हरनो सानदों जे जेंनाया मा जादों। गोबाङानो सोंथि खालामहरदों गुवारै बेखेवनानै हो अब्लासो जोङो बुजिगोन। सोरबाया बुंदों UPPL जों बायजाबाय नामा पलिटिशियानफोरजों, सोरबा BPF सोरबा UPPL जों बायजाबाय नामा, बेबायदि गुबुन गुबुन रोखोमनि कमेन्टफोरबो आंनियाव फैनायखौ नुनो मोनदों रायजोफोर। आङो दा बेखौसो बुङो बेफोरबायदि बिलकुल नङा। आङो सोरबा UPPL जों बायजायाखै, आङो BPF जों बायजायाखै आरो आङो जिबनाव बेबायदि बायजाग्रा मानसिबो नङा आरो बायजानायबो नङा। थाबैनो बर'नि गेजेराव गोदान निउस चेनेला फैसिगोन। बे गोदान निउस चेनेलखौ देरहासात इस्लारियानो सालायगोन आरो थाबैनो बर' रायजो राजाफ्रा बे मुंखौ, निउस चेनेलनि मुंखौ मा दोननांगौ, रायजो राजाफ्रा थाबैनो मेसेज हरनानै बे मुंखौ मा दोननांगौ। हाजार बार सिन्था खालायो रायजो राजाफ्रा अबे चेनेलखौ लेंहरोबा रायजो राजाफोरखौ दैदेनगिरिफ्रा नायसनहरगोन, अबे चेनेलखौ लेंहरोबा दैदेनगिरिफ्रा गनायगोन, अबे चेनेलखौ लेंहरोबा गेदेरमा दैदेनगिरिफ्रा खोनाहैगोन, बेखौ हाजार बार सिन्था खालायनो गोनां जायो। जाखिनि बाथ्राफोर बुंबोनाय आरो जाबायदि मावनानै आङो फैबाय बियो आंनिया बेयावनो थुंगेफैबाय आरो आं मावबोनायजों लोगोसे आङो सानै बिदाफोरखौ लामा होनानै गारबोदों। बिथांमोनानो आंनि जानानै मावलांसिगोन आङो बेखौ सानो। आङो आदा बि राजा बिथांनि चेनेलखौबो आंनो खुलिनानै होदों, ओमफ्राय आदा उपरि दैमारि बिथांनि चेनेलखौबो आंनो खुलिनानै होदों। ओमफ्राय आनफर्चुनेटलि आंनि बे देरहासात इस्लारि इउटुब चेनेला दिनैनिफ्राय गैलिया। ओमफ्राय आङो बेखौ आफसुसबो जायाखिसै। आङो गोबां नाजादोंमोन, नाथाय नाजासेयावबो आंनि आखाइनिफ्राय बियो ओंखारलांबाय। दा बियो मोनसे सम आरो बोथोरनि थिननाय। ओमफ्राय नैबे चेनेलाव आङो आंनि फेमिलिजों रायजो जानाय, संसार जानाय बेखौ आङो होसिगोन। दंबावोमोन मावबावनांगौ, नाथाय हसेयावनो आंनि मावनांगौ हाबाफारिया थुंगेबाय होननानै आङो सानबाय। दा आदा अप्रिनो आङो बे लाइनखौनो होबोदों आरो आदा बि राजा बिथांमोन सबसे पावारफुल एक्स NDFB बिथांमोननोनो आं बे हाबाफारिखौ आङो होबोनाय जादों। ओमफ्राय आंनि नैबे चेनेलाव अनलि फेमिलि ब्लगल' नुनो मोनसिगोन रायजोफोर। ओमफ्राय नोंथांमोना जुदि हमदांस'नो हायाखैब्ला नोंथांमोना आंनि कमिउनिटि बक्सआवहाय बा कमेन्ट बक्सआवहाय नोंथांमोना सोंहर, आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों रिप्लाइ होनो सेस्था खालामगोन बियो माब्रै जानानै थांखो। ओमफ्राय आंनि बे चेनेलाव गोबां फैसाबो दङमोन, ओमफ्राय बे फैसायाबो थांफाजोब्बाय। भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय, जोबोद गोसोआव दुखु मोनदों। बे आंनि चेनेलाबो देरहासात इस्लारिनिफ्रायनो जोनोम मोननाय। जोबोद गोसोआव दुखु नांदों। मानो होनोबा माखासे बिटिआर एकर्डनि उनाव बिटिआरनि सागानगिरि बिथांमोना जोबथेसालियाव रावबो एक्स NDFBआ गैला। गुबुन गुबुन रायजोआव एक्स NDFBफ्रा जोबथेसालियाव गैला, नाथाय बेखौ सोर रोखा खालायदोंमोन? बिमा बिफाया नागिरनानै मोनै, नाथाय खोनानो मोनबाय भुटाननि जेलाव देरहासात इस्लारिनि चेनेलजों रोखा जादों। म्यानमाराव थाबोनाय रोखा जादों। जायफोर एक्स NDFBनि बिर जोहोलावफ्रा पुलिस आर्मिनि आखायाव गावथार जादों, बिथांमोननि बिमा बिफा बिदा फंबाय गामिनि रायजो राजाफ्रा फंसे बाथ्रा बुंनो थाखाय आफसुस दंमोन। गावनि गथ'आ मानो थाखाय आर्मिनि आखायाव थैनो गोनां जाखो, मानो थाखाय पुलिसनि आखायाव थैनो गोनां जाखो, मानो थाखाय गावनि बिमा बिफाखौ नागारनानै हारिनि थाखाय मानो थाखाय थैनो गोनां जाखो। स्पष्ट देरहासात इस्लारिनि चेनेलाव गावनि बिमा बिफा, गावनि न'खरनि, गावनि गामिनि रायजो राजाफ्रा फंसे बाथ्राबाबो बुंनानै फोरमायदों। बेफोरखौ स्पष्ट रायजो राजाफ्रा देरहासात इस्लारिनि चेनेलजों जाय गेदेरमा दैदेनगिरिफ्रा बिटिआर सागानगिरिफ्रा हयथ' लाजिदोंबो जानो हागौ। देरहासात इस्लारिनि चेनेलखौ टारगेटबो थानो हागौ, नाथाय साननै सानथामनि उनाव बा सप्तासेनि उनाव रोखा जागोन आखाइ दं नामा। नाथाय सप्तासेनि उनाव बा सानथामनि उनाव जाय बिथांमोना एसे एनै जुदि आखाइ दङबा रोखा जागोन। जायफोर एक्स NDFBफोरनि माखासे जेंनानि सायाव सोरबा दैदेनगिरिफोरखौ मेसेज हरोबाबो, सोरबा मुंख्लं न'खरफोरनि बिदा फंबाय बिमा बिफाया मेसेज हरोबाबो, जोबथेसालियाव थानायफोरनि मेसेज हरोबाबो, निउस पर्टेलफोरनि जायफोर चेनेलनि बिथांमोना लामा ससेयावसो डिलिट खालायो,
ना बिथांमोना खोनासंथावैखायसो बे चेनेलनि गेजेरजों माखासे फोसावनाय जाया बेफोरखौ जों खोनानो मोनबाय थायो। बिनि थाखायनो देरहासार इस्लारिखौ निउस पर्टेल बा निउस चेनेलखौ थाबैनो बिथांखौ सालायनो थाखाय जों सावरायलायनाय जायो। दा बेबायदि माखासे सावरायलायनायाव जाहाथे एक्सन डिबिफोरनि साफ्रोमबो जायफोर एक्सन डिबिखौ मोजां मोनग्रा, जायफोर आबसुनि समाव सारनायाव जायफोर एक्स भलन्टियार बिथांमोननि माखासे न'खर सालायनाय बिथांमोननि माखासे जेंनाखौ दिनै निउस पर्टेलनि गेजेरजों नुवा, मालाबा समाव दिल्लीयाव थांनानै माखासे गेदेरमा दैदेनगिरिफोरनि माखासे बाथ्रा बुंनाय सरकारनि सायाव बेफोरखौ जोंनि बर'नि निउस चेनेलफ्राव जों खोनाया। जायफोर आबसुनि समाव सारनायाव बाहागो लाबोनाय दैदेनगिरिफ्रा बर'नि जेंनाखौ दिल्लीयाव थांनानै गुवाहाटियाव थांनानै बाथ्रा बुंनाय सरकारनि सायाव जों मालाबाबो खोनाया। नाथाय खस्थ' खालायनानै जायफोर आबसुनि समाव सारनायाव बाहागो लाग्रा गेदेरमा दैदेनगिरिफ्रा मालाबा समाव सरकारनि सायाव बाथ्रा बुङो, रायजो राजाफोरखौ सांग्रां जानो थाखाय माखासे खोथा फोरमायो, बेफोरखौ जों जोंनि बर'नि माखासे निउस चेनेलफ्राव जों नुवा। जाहाथे बेफोरखौबो स्पष्ट जायफोर आबसुनि भलन्टियार बिथांमोना जेरै जेंनायाव दं बिथांमोननि माखासे जेंनाखौ बुहुमनि गेजेराव बा रायजो राजाफोरनि गेजेराव सरकारनि सायाव दिन्थिनो थाखाय बा फोरमायनो थाखाय निउस पर्टेलनि थाखाय गोनांथिथार होननानै सावरायलायनायबो जायो आरो थाबैनो बे निउस चेनेलखौ बर'नि गेजेराव जोनोम मोनगोन। आरो जायफोर रायजो राजाफ्रा माखासे गोनो गोथो जानाय बर'नि निउस पर्टेलफोरखौ बर' रायजो राजाफ्रा लेंहरनो थाखाय सिन्था खालायो, अबे चेनेलखौ लेंहरोबा रायजो राजाफ्रा नुगोन, सरकारा खोनाहैगोन, अबे चेनेलनि गेजेरजों जाय गेदेरमा दैदेनगिरिफ्रा खोनासंगोन, बेफोरखौ बर'नि रायजो राजाफ्रा सिन्था खालायनो गोनां जायो। बिनि थाखायनो थाबैनो रायजो राजाफोरनि आरो माखासे गोनांथि बर'नि गेजेराव चेनेल नांगौ, निउस चेनेल नांगौ। बिनि थाखायनो थाबैनो देरहासार इस्लारिखौ थाबैनो निउस पर्टेल बा निउस चेनेलखौ सालायनो थाखाय देरहासार इस्लारिखौनो सालायनो थाखाय जों बिबानखौ होनाय जागोन आरो थाबैनो बिथांनि चेनेलनि रोखा रोखा माखासे आन्दोआव मा दं बेखौ नुसारगोन। जों खोनानो मोननाय मथे, जों खबर लानाय मथे माखासे थाखा फैसा गारनानैबो चेनेलखौ बन्द' खालायनो हायो। जानो हागौ सोरबा गेदेरमा दैदेनगिरिफ्रा भुटानाव थानाय आरो गुबुन गुबुन जायगायाव जेलाव थानाय जायफोर एक्सन डिबिफोरनि न'खरनि माखासे सरकारनि सायाव बाथ्रा बुंनाय आरो सानफ्रोमबो नङाबाबो सप्तासेयाव माखासे गोनां गोनां बाथ्राफोरखौ जायफोर गेदेरमा दैदेनगिरिफ्रा जायफोर बर'नि समयसाखौ माखासे दैदेनगिरिफोरनि सायाव बाथ्रा बुंहरनायाव देरहासार इस्लारिनि चेनेलाव जों रोखा रोखा खोनानो मोनो। बेफोरखौ हयथ' सोरबा दैदेनगिरिफ्रा लाजिनानै रां रुफाया देरसिन नङा होननानै थाखा फैसा गारनानै हयथ' बे चेनेलखौ फोजोबदोंबो जानो हागौ। बे रोखा नंथ'आ, साननैसोनि उनाव रोखा जागोन। बेखौनो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा जाहाथे बयबो देरहासार इस्लारिनि चेनेलखौ बयबो नांफिनगौ ना नांफिना, आरो देरहासार इस्लारिखौनो बर'नि गेजेराव बा जोंनि माखासे एक्सन डिबिफोरनि जेंना, जोबथेसालियाव थानायफोरनि जेंना, बर'नि माखासे जेंनाफोरखौ रायजोनि मोजां मोननाय बायदि निउस पर्टेलनि माखासे नाफोरनि साननाय मथे बर'नि गेजेराव अबे निउस चेनेलनि मुङा मोजां जागोन आरो निउस पर्टेलखौ बर'नि गेजेराव गोनांथिथार होननानै रायजो राजाफ्रा बुंबाय थानायखौ जों खोनानो मोनदों। सिन्था खालायै सानहर, अबे चेनेलखौ लेंहरोबा अबे बर'नि माखासे निउस पर्टेलखौ लेंहरोबा दैदेनगिरिफ्रा खोनागोन, बेखौ हाजार बार सिन्था खालायो बर' रायजो राजाफ्रा। बेनि थाखायनो थाबैनो गोदानै निउस पर्टेलखौ रोखा रोखा थाबैनो बर'नि गेजेराव आरो निउस पर्टेल फैगासिनो। नोंथांमोननि थाखाय आङो ओंखारफिननांगौ ना आङो फेमिलि ब्लगाव थानांगौ? आरो ओंखारफिननांगौब्ला नैबे चेनेलखौ आङो नाम सोलायसिगोन। ओमफ्राय नाम सोलायनायनि सिगां आङो नोंथांमोन बयखौबो बुंहरनो सानो, नोंथांमोना सापर्ट खालाम। सिगाङाव जेरै नोंथांमोननि अननायखौ आङो बावनो हाया आरो नोंथांमोननि अननायजोंनो आंनो मोजांथार खामानि मावनोबो खाबु आरो सम होदों। बिनिखायनो आङो चेनेलखौ मा नाम दोननांगौ नोंथांनि चइस बायदि नोंथाङा फोरमायहरोब्लानो जाबाय। आङो नेनानै दं नोंथांनि कमेन्टखौ। स' आङो बेयावनो दोनथ'नो सानबाय। आरो नोंथांमोना माबा मोनसे डाउट जादोंब्ला कमेन्टनि गेजेराव बुंहर, आङो नोंथांमोननो फोरमायहरनो सेस्था खालामबावगोन।